हेलो गाइस, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव दिनैनि आंनि गोदान भिडिअ बरायबाय। आसा खालाम नोंथांमोना दासान्दि गासिबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनै आङो लाथा एम्फौ संनो नागिरदों। ओमफ्राय नोंथांमोननो दिनै बे भिडिअआनो जाहैबाय आरोना आंनि दिन्थिनाया। बेनिफ्राय बे सिंग्रि मोखिबो होनो जोंनियाव, नोंथांमोनथिं मा बुङो? सिंग्रि मोखि, सिंग्रि बुंबा मोजां खोनासिनो आरो ना। ओमफ्राय दिनै आङो बेजों संनायखौनो नोंथांमोन दिन्थिनो नागिरदों। आं दिनैसो फार्स्ट टाइम संनो नागिरदों, सिंग्रिजों संफेराखैमोन। बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। स' भिडिअ आंनि दिनैया भइस कभारसो होनाय जाबाय, बेनि थाखायनो माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा जाबाय। दिनै आंनि लाथायाहाय एम्फौआ एसे माबा जाहांदों आरोना, खान्थावख्रि, बेनि थाखायनो थावजों एवग्रोना लानो नागिरदों आरोना। दा ओरैनोथ' जों फार्स्ट टाइम माबायै संखायोमोन आरो ओरै नोंथांमोना नुदों जानांगौ आंनि सिगांनि भिडिअफोराव। दा साराय गुदुङाव एवखांनायनि उनावसो एसे संख्रिनि उनाव जों मोनथारनायावसो थाव होनानै एवनानै जायोमोन आरोना। दिनैनि आंनि भिडिअआ एसे आलदा माने संनाया आलदा आरोना। आं दिनैसो फार्स्ट संनायदों। दा नोंथांमोननि संनाया आलदाबो जानो हागौ। दिनै आं बेफोरबायदि संनो नागिरदों आरोना। थाव होनानै बेखौ एवफ्रामनानै मोजाङै लाग्रोनोसै, लानायनि उनावसो दिनै सिंग्रिखौ होगोन आरोना। दा माबायदि जायो गोथावा आं मिथिला, जायखिजाया आं दिनै संनो नागिरदों। बेयो एसे गुरैखाय साराय सिथाबो नालाय, बेनिखायनो थावजों एवनानै लानोसै आरोना। दा दिनै बेखौनो नायलांबानो जाबाय नोंथांमोना। बेखौ दा एवनानै लानोसै मोजाङैनो। बेनिफ्राय बेनि उनावसो बायदिसिना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। आं माबोरै संगोन दिनै फार्स्ट टाइम संगोन नालाय, गोथाव जागोन ना जाया मिथिला, जायखिजाया मा होनो संसारा। बेनिफ्राय दा भिडिअआ मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोनहा। आरो मोजां मोनाखैबा दा खालाम, आरो सोरबाफोर गोदानै फैनाय दंबा साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय। दसे आरामसे एवबाय आङो, एवबाय थाबाय दसेनि उनाव मोनगोन र', नायदावबाय थाबानो जाबाय नालाय। दा आं सायबाय बेखौ, सिंग्रिखौ। दा सिंग्रि मैखि होनो खायसेफोरा, मैखि होनबा बिराद नेत्रा मेगननि मैखि ओरै रखम जायोना, बेनिखायनो सिंग्रि होनना बुंनांगौ, सिंग्रि ओंख्रि ना होमबा। सिंग्रिजों दिनै आं बेखौ लाथा मैखौ बिदि खालामना जानो नागिरदों आरोना। माथाबो थिग नङा, एसे बोरखाब्रांब्रां जादों। ओरैनोथ' मोजां नंखाया नालाय, गोदै रोसि गोनां नङा। बेनिखायनो आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायबासै आरोना, आं मिथिखायो बेखौनो। थेवबाबो दिनै आं लाथा एम्फौखौ माबोरै संनानै जागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय जाना। नोंथांमोनाबो बेफोरबायदि माने संनानै जानो लुबैदोंबा जाबानो जाबाय। थ' आं बिदिनो सायबाय थाबाय। ओरैजा आरो हासबेन्डआ एरगासिनो, नङाबा खामगोन नालाय, खामबाथ' मैगङा टेस्ट जाया नालाय। दा एवफ्रामनायनि उनाव दै होबाय आङो, दै होबाय एसे मोजाङैनो होबाय। बोथिनै जानायनि खोथा दङथ' होनलाय। दा होबाय आङो बेखौ ग्लब ग्लब एखेबारे मोजाङै गोदौ होनासो माने सिंग्रिखौ जब्र' होगोन आरो दा। ओमफ्राय सिंग्रिया सायखाङाखै नालाय, बिथिं थांलाय आं सायगासिनो आरोना। बेनिफ्राय नोंथांमोना बिदिनो नायलांबाय थाबानो जाबाय। सिंग्रि सायनायाबो आंनिया जाबायानो होनजायो, जाबाय दे। सिंग्रि सायनाय जाबाय। जानायनि उनाव सिंग्रि मैखिखौ माने सिंग्रि बिलाइखौ होबाय आरोना। दा सिंग्रि बिलाइखौ होनायखौ दिन्थिदो आङो। दा अनला ओंख्रि सङोबा जोङो बे अन गुन्दैखौ जोङो जेरै गोदौनायाव होयो, थिग बेबायदिनो होयो आरोना। दा बिथिं आं ओंखामा ओरैबायदि उखैदो दिनै, लाथा जिरनानै माने गोबाव जाबाय आरोना, टाइमा बारलांबाय। बेनिखायनो आं संख्रिनि साहा लोंदों। ओरैजा दाउआबो आंनि आदारखौ जागासिनो आरोना। संख्रिनि साहा लोंबाय आङो, उखैसोबाय नालाय। बिनि उनाव साखिनायबो सम फैबाय, साखिबाय, नाङाखै नालाय संख्रिखौ होफिनबाय। मोनबायानो, हमनानै ला, खांनानै जाबाय, मोनबाय आरो। ओंख्रिया माबायदि जादों दा आंसो मिथिगौ टेस्टखौ, नोंथांमोना लांबाय जाबाय। दसेनि उनाव जानोसै आङो, जानो लाबाय। माबायदि जायो मोजां, माने ओंख्रिसो लोंग्रोनो नागिरबावलायो। दा मोजां आरो गोथाव, जानोबो मोजां। खिन्थु गोखै ओंख्रिखौ बारा आं मोजां मोना नालाय, माने लोंनोल' मोजां मोनो। बांसिन लोंगासिनो आरोना आङो ओंखामखौ एसे खम जानानै लोंबाय लोंनायल' आरो लाथाखौल' जायो, खुरैसे मानि जाबाय। ओरैबायदि गोथाव जादों लोगोफोर, नोंथांमोनाबो संनानै जायोबा बिदि जाबानो जाबाय आरोना। ओमफ्राय जेनेबा खान्थावख्रि नङाबाथाय